हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय नै जोङो दायो टमटमाव गाखोनानै आलासि जानो थांदों आरोना जोंहानि न'आवहाय बोथोराबो बारा मोजां नङा अखा हाबाय थादों बिनिखायनो जोङो टमटमजोंसो थांदों न'आवहाय न'नि गारिया गैयामोन नालाय जाहा बिबोनाङा लानानै थांदों आरो बाइकजों फैनोबो अखा सिजागोन नालाय बिनिखायनो टमटमजोंनो थांसै खाथिखा होननानै जोङो टमटमखौनो लाबाय आरो आङो रायलायनायखौबो कभारसो रायलायनानै होनांगौ जाबाय आङो रायलायखादोंमोन रायलायनायालाय ओमफ्राय अखा हानायजों गारि बारल'नायजों मोजांखौनो खोनास्रायाखै मोजां खोनायाब्ला आरो भिडिअफोरखौबो नायनो मोजां जाया नालाय बिनिखायनो कभार रायलायनानै होबाय आरो बेखौनो आङो एसे ब्लग भिडिअ बानायलांबाय थादों न'आव थांनायखौनो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै मुथुहा फिखुं मानदोनो आंखौसो खुरनो होबाय आरो मुथुआ गावहा मोनहास'ला नालाय आखाइ गुसुं गुसुं लानानै बे मुथुआ ओमफ्राय बुजाबाय साला आंजों बेयावनो बेयावनो ओरै थांदो अखा हानायखौ दसे नै बेखौनो लानोसै टप हाफ्सखौनो ओमफ्राय आरो नै बेसोर सानैजों एकदम खिरखलायनाय लोगो जेरावबो थाङो जेरावबो थायो एकदम गारलायलायनो हाया आरोना बिसोर सानैया आङो आइमोननो मेथाइ लांनो थाखाय मोननैल' लाबाय नै बियो मा मेथाइ होनो आंखौ एम्फौ लाथा होननासो बुङो आरोना बे मेथाइखौ बोरैबा एम्फौ लाथा थां माथांखायनो ओमफ्रायो बिस्कुटल' लाबाय मोनसे नै ओमफ्राय माबा पुकुरिबो लाबावनो नागिरदोंमोन पुकुरियानो गैला जोङो जोंनि स्टुडेन्ट सेन्टारखौ गारबोनानै नै बिथिंजाय महिला पारा सेन्टाराव लाफैदोंमोन मोनजोबासै आरोना बे सेन्टारा एसे फिसा जाबाय नालाय बिनिखायनो एसेबां नांगौ रोखोमफोरखौ मोनजोबला जोंनि स्टुडेन्ट सेन्टारा एसे गिदिर नालाय बेखाय मोनो आरो ओमफ्राय जोङो दायोहाय न'आव थांबाय थानोसै नायलांबाय थादो जोंखौ हर लाखिगोन ना लाखिया ओमफ्रायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां न'सिम मोनहैनायाव मोनसे सारप्राइज होगोन आरोना जोङो माइ गायजासिगोन नै जोंनिथिंजाय दुब्लिया दै जाजोब्बाय अखाया हाबावगोनदांलै गोसोम मानि जादों समान मोन आरोना एथिं थांनांगौमोन दा पारबना ना है हाला दांलै नै हाला ना हागोन थांनो हागोन नै लोगोफोर जोंहा न'आव फैबाथाय जोंहानि लामाया माबायदि अबस्था आरोना अखा बोथोराव नै आगोलावबो बिराद बेबायदिनो जायोमोन दाबो दङ आरोना बेबायदिनो हाब्लाबा होनबा ए दे होमबालाय थांदो दे बियो मा हा बेखौ मानो दोनदो न' लिरनो हा बियो ताजमहलसो नामा अ सारप्राइज नै लोगोफोर दहाय आं लामायावहाय सारप्राइज होननानै खोन्थानाया बेनोमोन अपेनिं खालामनो फैदो दोनस्रि फुंखानिफ्राय ट्रेक्टर फिसा मालाय जोंहा आदाया ट्रेक्टर फिसा बायनानै दोनदों आरोना बे ट्रेक्टर फिसा बायनायनि थाखायनो आलासि जानो लिंहरदों जोंखौ आदाया बेसेबांबा लानाय आदायानो न'आव गैया थानायबालाय सोंगौमोन 1,35,000 मोजां मानि माथो बोरैबा बेलेग रोखोमनि दे मोजां खोबनानै दोन दा अखा हाबाय थादोंना गगा मोनगोन गगा मोनगोन बोरा इदि इसेबां सिजाबालाय ए बेखौ आइथिंखौ लगायनानै दोनबाङासै मा आइथिंआबो बख'ना दोनथ' जालायलायो होमबा खोमसि जाबायसो फाइनालि नै गाइसमोन जों न'आवहाय सफैबाय फुला मोजां मानि जाबाय माथो मा खालामदो आयै
आयै मा खालामदो अमा आदार अखा बोथोर नालाय मा बुंनो आरोना बोरैबा जाना दं दे साफासो नायदो नामा लुगैदोब्रा र' आथिं सुनो मारबिना आयु खुगाया हं हंनो नै जाहा बाजैनि फिसाजो आदानि फिसाजो मास मोनसे जायाखै दा न' 11 तारिखाव मास मोनसे जासिगोन आरोना मारबिना बर' आङो दिनैसो नायफै मोनदों नायफैनो मोनस्रायाखैमोन मास मोनसे जाहांहां जालायबाय आरोना मारबिना बर' नाम दोनबाय मोजां नुवाखै खोमसि जाबायना माबा बियो गिदिर बावसोमोन ओमफ्राय सुबायना आङो ओमफ्राय सेबस्राबाय आरो जागोन दे अबेबा देनां देरनासो जागोन सुखानायसो हानाय टाइमफोराव नायनानै जानाय माबायदि मोनदोंना नोङो जायाबायदि मोनदों मास मोनसे जासिगोन बा आखाइ खोमादि लानानै दिनै जाहा मारबिना सनाया अथि ओइ मिनिदो भिडिअ लानायखौ नुदों नामालै नोङो अथि गस्ला सुख्रेबनो नागिरदों नै आङो मेसिना आंहाबो दङ न'आवहाय ओमफ्राय एसे गाज्रि जानानै दं आरो बिनिखायनो न'आव फैनाय एसे गस्लाफोरखौ सुख्रेबना लांखानोसै होननानै लाबोफादों आरोना फिसा कुर्तिफोर दङ मालाबा बहाबा थांबोला नांगौ जायो नालाय बिनिखायनो बायनानै लादों आङो ओमफ्राय नै बियो मैया लाबोनाया मैया माने दाखालि बिशाल मार्केटनिफ्राय लाबोनाया बेबो एसे गिदिर जायो नालाय बिनिखायनो सुख्रेबनांसिगोन आरो मोदोमानो आंना फिसासाखायनो गस्लाफोरा खालि सुख्रेबनांगौल' जाजोबथारो आरो बेबो कुर्ति माबायाव बेबो अदालगुरियाव जाबोनायमोन 200 लानाय नै सिम्पोल थान्दा गरम बोथोरफोराव गाननो माहाबाफोर थांबोला होननानै लाबोदों गासैबो सुख्रेबनांगोन बेबो कुर्तिनि आङो बे ड्रेसफोरखौ बेलेग दर्जिनियावहाय सुख्रेबखांबायमोन ओमफ्राय आंनानो जखा होनाया जायासै नालाय आं थांफानानै होयाखै बेलेग गांसे ड्रेस हरखादोंमोन जानायालाय जादोंमोन सुख्रेबनाया जानजियाव एसे दंबावो आरोना सुख्रेबनांगौआ एसे गिदिर जादों ओमफ्राय बे एसेबां फिसाखौलाय मानो आङो हरफिनबावनो नांगौबा आङो न'आव थांखागोन न'आवनो सुख्रेबनानै लासिगोन होननानै न'आव लाबोबाय आरो हरफिननायासै ओमफ्राय बेखौबो सुख्रेबखांखादोंमोन बेबो एसे गिदिर जादों जानजियाव सुख्रेबजोबना लांसै दाना आयौ मानसिफोरा दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै जायफोरा बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि आंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो कमेन्टफोरबो खालामदो कमेन्ट आं नायनो बिराद मोजां मोनो नालाय बेनिखायनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय